बैसागु बैसागु बे मेथाइखौ लाजेननानै दासिम मोन 15 बर' सावथुनाव फाव खालामदों लिपिका ब्रह्म जोबोद खस्थ'जों देरदों बिथाङा आथिखालाव सासे बर'नि मुंदांखा फावथिगिरि एक्ट्रेस आरो बिथांनि सावथुनफोरा रायजो राजाजों अनसायजादों गोबाङैनो अनसायजादों सेंग्रा जावलियाफोरखौ फाग्ला खालामनो हादों बिथांनि एक्टिंफोरा आरो बुंनांगौआ नैबेनो जाहैबाय जे बिथाङा जोबोद समायना बिथांनि थाखाय गोबांथार लाइनाव दङ बिथांखौ लोगो मोननो थाखाय बिथांनि सावथुनखौ नायनो थाखाय बिथांनि गोसोनि बाथ्रा जोङो दिनै बड'लेण्ड खौरां टेलिभिजननि गेजेरजों मोनथिनो नागिरदों लिपिका ब्रह्म बिथाङा आसामनि सानजा सा जोबथारनाय अरुणाचल सिमा नांजाबनाय सानजारि नोगोराव जोनोम जादों बेयावनो बिमाजों बिथाङा देरदों आरो आथिखालाव इक'नमिक्सखौ बिथाङा माने बिथा लानानै मास्टार डिग्री खालामगासिनो दङ डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव बिथाङा बे समावबो मोनसे फिसा साख्रियाव हाबनानै दङ बे जाहैबाय इन्सुरेन्स कम्पानि साख्रियाव हाबनाय फरायनाय बे मोननैखौ लानानै बिथाङा आरोबाव सावथुन मुलुगाव नांथाबबाय थादों बिथाङा मोसानायाव आखा फाखा जों बिथांनो बड'लेण्ड खौरां टेलिभिजननिफ्राय बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों खुलुमबाय आरो बड'लेण्ड एंख्लं टेलिभिजननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय जे बिथां दिनै राजेन आदाया दिनै आंखौहाय बे इन्टारभिउनि थाखाय खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जोबोद समायना आरो समायनानि थाखायनो नोंथाङा सावथुन मुलुगाव बाहागो मोनदों होननानै आं बुंनो नागिरो आरोबाव नोंथांनि थाखाय गोबां सेंग्राफ्रा जावलिया नोंथाङा मा बुङो आंनि खालि समायनानि थाखायल' जे आं सिनेमायाव एक्टिं खालामनो चान्स मोनदों आं बेखौ आं मानिया नोंथांनि खोथाखौ आं दान्थेनो नाजागोन मानो होनबा खालि महर मुस्रि थानानैल' जाया सासे एक्टर सासे आर्टिस्ट जानोबा मोनसे नोंहा पार्सनेलिटि थानांगोन एक्टिंनि फारसे नोंहा बे टेलेन्टआ थानांगोन केमेरायाव नों माबायदि फेस खालामगोन बा प्रफेसनेलि बे केरियारखौ नों माबायदिहाय बिल्ड खालामलांनांगोन बे मोनसे पार्सनेलिटिया नोंहा थानांगोन स' आरो सेकेन्ड नैथियावनो नोंथाङा बुंदों कि सेंग्राफोरखौ जोबोद जावलिया खालामो बेखौथ' आं मिथिला जिखुनु गोदो उन्दैयावहाय स्कुलनिफ्राय प्रप'जेलफोराथ' मोनोमोन बेफोरथ' जाखायो जेनेबा एसे फान बा एसे सिरियासैबो स' जुदि सेंग्राफोरनि गोसोखौ जुदि खावनो हायोबा थेंक इउ नोंथांनि बुंनायखौ मानिबाय आं जेनबाय जेननायनि गेजेरजों आं नोंथांनाव एबारावहाय मिथिनो लुबैनोसै नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा आरो दा समसिम नोंथांनि एचिभमेन्ट होनोबाथ' आं एफा बिदि गिदिर एचिभ खालामफेराखै होननानै बुंनो सानो बाट स्टिल फिसा फिसौ एचिभखौथ' खालामबाय जेरै स्कुल लाइफनिफ्राय लानानै आंनि उन्दै समावहाय आं जोबोद एक्टिभ पार्टिसिपेटमोन स्कुलावबो जेब्ला स्कुलाव कालचारेल प्रग्रामफोर जायोमोन जेराव पार्टिसिपेट खालामनो मोजां मोनोमोन आरो स्पर्ट्सआवबो आं बुहुद इन्टारेस्टेडमोन आरो कालचारेलावबो जोबोद मेडेल्स बा सार्टिफिकेट बिदि प्राइज मोनबोदों आरो उन्दैनिफ्रायनो दिनै देरजासिम आंनि बे जिथु कालचारेल जिथु इन्टारेस्ट बेखौहाय बे टेलेन्टखौ आं दा इउटिलाइज खालामनानै नैबे बर' सावथुन मुलुगाव आं जिथु प्रफेसनाव दं दा एस ए आर्टिस्ट एस ए एक्टर स' आं बेखौ दा बे प्रफेसनाव फैनानै बे एचिभ खालामनो हानायानो सबनिफ्राय गिदिर एचिभ खालामनो हानायानो जाहैबाय रायजोफोरनि अननाय आरो अनसायजानाय मानसिफोरजों सिनायजानाय मानसिफोरनिफ्राय सनमान मोननाय आरो 2015आव जेब्ला फार्स्ट बड' आर्टिस्ट एस'सिएशन जेरा एवार्ड सेरेमनि जादोंमोन बेहाय सासे बेस्ट एक्ट्रेस अफ द इयार 2015नि बे गिबि बान्थाखौहाय आं मोननो हादोंमोन स' फर मी आंनि थाखाय दिनैसिम गासैनिख्रुइ सबनिफ्राय गिदिर एचिभमेन्ट होनबा आं बे एवार्डखौनो बुंनो सानो
आरो बड' आर्टिस्ट एस'सिएशननिसिमबो आङो साबायखर बावहरो जे बिथांमोना दा जुरि मेम्बार्सफ्रा आंखौ बे बान्थाखौ मोननो थाखाय सायख'नायनि थाखाय थेंक इउ नोंथांनि थुलुंगागिरि होनना बुङोब्ला सोरखौ बुंनांगोन थुलुंगागिरि होनबाथ' माइ मम आंनि बिमा आंनि बिमाया बहुत सापर्टिभ आंनि बिमाया बहुत स्ट्रिक्टबाबो उन्दैनिफ्रायनो जोंखौ ओरैबायदि गाइड खालामबोदों जे दा जों देरनानै इच एन्ड एभ्रि सिटुवेसनखौ जों दा फेस खालामनो हायो जों माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैबाबो बे प्रब्लेमनिफ्राय माबायदियै जों गावखौनो गाव बोखांनो हागोन बे साननाय खेमथाया जोंनाव दं दा बेफोर गासिबो जाहैदों आंनि बिमानि दैदेननायनि फारसेयैनो आंनि बिमानि फोरोंनाय जोंखौ जेरै आसार खान्थि जेरै फोरोंबोनाय जोंखौ गाइडलाइन जेरै होनाय स' आं बुंनो सानो दे आं दा आंनि आथिङाव गसंनो हादों दा जितु आं दा माइ पार्सनेलिटि बेफोर गासिबो आंनि बिमानि थाखायनो होनदों उन्दै समाव नोंथाङा मा खालामोमोन उन्दै समाव मा खालामगोन माने बिदिनो मोसानो मोजां मोनोमोन जेब्ला बैसागु प्रग्राम जायो एबा बे एबसु कनफारेन्सफोरबो जेरै न' खाथियाव जेरै प्रग्राम जायोमोन बेफोराव आङो मोसानो मोनबा जोबोद मोजां मोनोमोन आरो पार्टिसिपेट खालामनो मोनबा फरायसा जिउआव नोंथांनि एक्सपिरियेन्स फरायनाय जिउआवथ' आं स्कुलाव थांनो जोबोद बायोमोन आरो LKG-आवथ' आं जेब्ला स्कुलावहाय आगान होदोंमोन ओरैबायदि जादों LKG-आव आंखौ जेब्ला एग्जाम जेरै एडमिसन होदोंमोन बेयाव ओरैबायदि गाबोमोन आङो गाबैनो स्कुलाव थाङामोन आङो ओंखायनो बोसोरसे आंहा द्रप थानांगौ जादों माने आरो नेक्स्ट इयारनिफ्रायसो आरो रि एडमिसन होनानै बिनिफ्रायसो आं कन्टिनिउ खालामनांदों कलेज लाइफआथ' मोजाङानो थांबाय बाट स्टिल आं ओरैबायदि स्टुडेन्टमोन जितु क्लासाव थानो मोजां मोनामोन आं बां खालामनो मोजां मोनोमोन लोगोफोरजों बेरायनानै मोजां मोनोमोन नाथाय सोलोंथाइयाबो जोंनि थाखाय जोबोद गोनांथि नङा होमबा स' बेनि गेजेरावनो जेरै थेरै स्कुल लाइफखौबो बिदिनो बारबोयै बायध' जानानै थांनानै आरो कलेज लाइफआवबो बिदिनो थांबाय आरो हारिमुथिलियाव आगान होनाय समाव नोंथांनि पारफरमेन्सफ्रा मामोन जेरै मोसानायनि खोथा बुंदों मेथाइ खननायनि खोथा आं बुंनो नागिरो मेथाइ खननायनि बेलायाव बुंनो थाङोबा आंहा जोबोद सिमां दं मेथाइ सासे देंखोगिरि जानायनि नाथाय इट्स ए गड गिफ्टेड माने आंहा गाराङाबो भइसआबो एफा मोजां नङा बाट स्टिल आं उन्दैयावहाय जोंनि हजोंनो धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिमेन्ट सापरियाव मोनसे लकेलिटियाव मोनसे मिउजिक क्लास दंमोन बेयाव आं उन्दैयावहाय जास्ट बे बेसिक जितु क्लासिकेलनि सारेगामा बेफोरखौ आं सोलोंनो मोन्दों आरो बेयावबो आं बोसोरसेसो आङो मेथाइखौ माने ट्रेनिं लानो मोन्दोंमोन बाट स्टिल बेखौ कन्टिनिउ खालामनायनि जाहोनाव माने दिनै थालांनांबाय आरो नङाबा जुदि कन्टिनिउ खालामोमोनबा आं सानोखि दिनै आङो ट्रेनिङा जुदि कन्टिनिउ जायोमोनबा हयथ' देंखोगिरिबो जानो हागौमोन नामा सानो दाने गावनि जिउनि सायाव मोनसे कनफिडेन्ट होननाया नोंथांना दंखायोमोन आरो नोंथाङा बबे सावथुनखौ फार्स्ट खालामजेनखो फार्स्ट जेब्ला आं बर' सावथुन मुलुगाव आगान होदोंमोन होमबाना आंनि फार्स्ट फिल्मानो जादोंमोन मोदैनि बाना बे आंनि फार्स्ट फिल्म हिसाबै आरो लकेलिटियावनो प्रडिउस खालामनाय सिनेमामोन आरो माबा टिमाबो एसे गोदानानोमोन प्रडाक्सनाबो गोदान स' बेनि जाहोनाव माने बारा मार्केटिङा बारा एफा थाङाखिसै आरो मानसिफ्राबो बारा एफा टेकनिकेलि एफा फिट नङामोन बाट स्टिल गोदान हिसाबैबो जों बहुद माने मोजां खामानि मावदोंमोन आरो माने एफाबो गोदान हिसाबै एकदम रोंथारिबो नङामोन बाट स्टिल मोजाङानो जादोंमोन बुंनो थाङोबा अफारा बबे समनिफ्राय बांसिन मोनखो नोंथाङा एक्टिं खालामनो अफारा बुङोमोनबा आं बे मोदैनि बानानिफ्रायनो बांसिन मोनदों खारन जोंनि गिदिर गोलाव जोंनि गोरों गोरा जितु डिरेक्टरफ्रा जाहाथे सिनेमाया जेरैखि जाया मानसिनि टेलेन्ट मानसिनि जितु एक्टिंनि क्वालिटिखौहाय बिथांमोना नुबानो सिनायो नङा होमबा स' बे मैदेरनि बानानिफ्रायनो नेक्स्टआव आङो गुवाहाटियावहाय माने आंखौ हांख्रायनानै लेंहरनानै बे गयारि प्रडाक्सनावहाय खामानि मोनदोंमोन मा सावथुनमोन बियो आदा खर' गिदिरमोन आदा खर' गिदिर बुंनो थाङोबा बेनो आंनि दिनैसिम फेभरेट रल जितु जे केरेक्टार प्ले खालामदोंमोन आङो जेराव माने जोबोद थान्दा बोरै माने आखल गियान गोनां सासे थान्दा बिहामजो जि गावनि बिजावजालिजों ओरैबायदि टर्चार खालामजायो गावनि हौवाजों ओरैबायदि टर्चार खालामजायो बेफोरबायदि मोनसे रल मोनदोंमोन आं आरो आसा खालामो कि भबिष्यतआवबो आरो बिदि मालाबा रल मोनबा आं प्ले खालामगोन सावथुनाव औ सावथुनाव बेनि मानिया
बेबायदिखौ नोंथाङा रल प्ले खालामनो लुबैनायनि जाहोना औ आं बिहामजोनि रल प्ले खालामनो जोबोद मोजां मोनो नाथाय बारा बिदि अफार मोनाखै आङो नोंथाङाथ' बिहामजोखौनो जाफेरथ'वाखै दासिमबो जाफेरथ'वाखै नाथाय सानसेबाबो जानांगोन सोरनिबा बिहामजो नोंथाङा माने ट्रेजेडिखौ साबसिन मोनो थारमाने ट्रेजेडिखौ बांसिन मोनो कमेडिखौ कमेडि आरो ट्रेजेडिखौ बांसिन मोजां मोनो बावैसो नोंथाङा बाम्बुला फिल्म प्रडाक्सनाव हायना मुलियाव एक्टिं खालामदोंना मोनथिनाय जादों बेथ' कमेडि बेथ' कमेडि आरो मोनसे खोथा कमेडि मुभियावहाय एक्टिं खालामनो जोबोद गोब्राब मानो होनोबा ट्रेजेडि सिनेमानिख्रुइ कमेडियाव जोबोद गोब्राब मानो होनोबा नों जेरै डाइलेक्ट जेरैबायदि खालामो सोरबा कमेडि खालामबा नों मिनिफ्लांबाय थायो मिनिनो ओंखारबाय थायो माने शुटिंआव खस्थ' मोनो डाइलेक्ट डेलिभार खालामनो माने जोबोद खस्थ' मोनो आरो मिनिफ्लांबाय थायो रायजानांगौ जायो एखमबा डिरेक्टरफोरजों स' बिदिनो आरोखि आदसा माने नोंथाङा ट्रेजेडि आरो कमेडि मोननैयावबो रल प्ले खालामदों कमेडि होनना बुङोब्ला हायना मुलिनि खोथा बेयाव फैबाय आरो ट्रेजेडि होनना बुङोब्ला गयारि प्रडाक्सननि खोथा नोंथाङा बुंनो नागिरदों दा नोंथाङा बुंखाबाय जे ट्रेजेडिखौ बांसिन मोजां मोनो बेवहाय खस्थ'आ खम जायो बेखायनो होमबा खस्थ' खम जायो माने एज कम्पेयार टु कमेडिथ' खस्थ'आ एसे खमानो बायदि मोनो आं खारन आङो गाबनायखौ आं बाया खिन्थु रमान्टिकबा मोजां थेवबाबो एक्टरा जुदि नायनो मोजां हेन्डसाम जायोबा बांसिन इन्ट्रेस्ट नाङो आरो नोंथाङा दासिम सोर एक्टरखौ माने साबसिनै पसन्द खालामो एक्टिं खालामफानो थाखाय एक्टिं खालामफानो थाखाय होनोबाथ' आदा सुकबिर होनांगोन जेराव जों आं बर'आवहाय आं आदा सुकबिरखौबो एसे सिनियर आर्टिस्ट जोंनि जोबोद फुराना नङा होमबा आदा सुकबिर मोनाथ' जों गोदो जों उन्दै LKG UKG आव थाबानो नुनाय स' आं बर'आव जेब्ला आं आदा सुकबिरखौ लोगो मोन्दों स' बिथांजों आङो एक्टिं खामानि मावनो जोबोद मोजां मोन्दों आरो सासे एक्सपिरियेन्स एक्टरजों गासिबो एक्सपिरियेन्स मानसिफोरजोंथ' खामानि मावनो जोबोद मोजां मोनखागोन आरो एज ए हिउमेन मानसियाबो जोबोद मोजां आरो नोंथाङा बुंबाय हेन्डसामबा साबसिन मोनो थारमाने रमान्टिक माने आइडियलजिजों थांबाय बियो माने बिहारि जाहैनांगौब्ला माबायदि मोनो नोंथाङा सोरजों बिहारि जानो रलाव बिहारि जाबाथ' बिहामजोनि रलानो जाहैयो बेबो बिहारियाव थांबाय नोंथाङाथ' बिदि खालामफेराखै एक्टिं बिदि खालामफेराखै बिहारि बेबायदि अफार फैबाय खालामना खालामा रांखिनिनि फैबा अफार रांखिनिखौ आं एक्सपिरियेन्सखौ लानो नाजागोन आं ट्राइ खालामगोन बेनि थाखाय बेनिफ्राय रांखिनि माने आल्टिमेटलि बर'नि समाजाव माने बे बिहारि होननायखौनो जों रांखिनियाव लांनो नागिरो नङा होमबा आं बेखौनो जों नागिरदों खारन बिहारिनि मोनसे बिदि लाइफ स्टाइलानो बिदि जाहैयो कि मालाबाबो मिलायनानै जानो हाया नांलाय खमलायथ' जाखागोन बेखायनो बेखौ बुंनाय जादों जों दा बेखौ नाजागोन होनना बुंनाय जादों बेनिफ्राय गोबाङा माबायो अजद होयो जे माने सावथुन मुलुगाव एबा हारिमुथिलाव जायफोर थांदों बिसोरखौ माने बारा समाजाव जायगा होनाया मोजां जानाय नङा बेबायदि सानो गोबाङा बे बेलायाव नोंथांनि एक्सपिरियेन्सआ मा आं बे बेलायाव बेखौनो बुंनो सानो दे किसुमाना बेखौ जों प्रफेसनेलि लाबा जानाय नङा खालि सावथुन मुलुगाव थांनाय लाइनाव थांनाय मानसिफ्राल' दिनै गाज्रि स्वभाबनि नङा दिनै गुबुन जेनेबा बेलेग प्रफेसनाव मावनायफोराबो जायनि स्वभाबा गाज्रि बे स्वभाबा गाज्रिखा बाट बे सावथुन मुलुगाव थांनाय मानसिफ्राल' समाजाव जायगा मोना गाज्रि जायो बेफोरबायदिखौ माने आं बुंजानो बायो बे मेन्टेलिटिखौहाय जों एसे चेन्ज खालामनांगोन साननाय हनायखौ एसे चेन्ज खालामनांगोन खारन रावनिबो केरेक्टार एबा गाज्रि स्वभाब बा बेफोरखौ जों प्रफेसनजोंहाय जों कम्पिट खालामनो हाया गासिबो बुंनो थाङोबा गासिबो प्रफेसनानो मोजां गाव मोजां लामाजों थाङोबा गासिबो मोजां जेरै हारसाया बुंनाय दं जा आपुन भाल हले जगत भाल नङा होनबा नोंथाङा असमियावबो दखल दं दखल दं नोंथाङा मा माने रावनि सावथुनाव दासिम एक्टिं खालामदों दिनैसिम बुंनो थाङोबाथ' आङो मोनथाम लेंगुवेजाव मावदों फार्स्ट इज बर' एन्ड देन मिसिं ओमफ्राय एसामिसाव एसामिसाव मोनबेसे खालामखो एसामिसावथ' सिनेमायाव आं खालामाखै मिउजिक भिडिअ खालामदों एसामिस ओमफ्राय मिसिं सिनेमा बुंनो थाङोबा मोननै मिसिं सिनेमा ओमफ्रायो मिउजिक भिडिअस खालामदों नोंथाङा दासिम जेनाखि सावथुन एक्टिं खालामबाय सावथुन खोथा नोंथाङा बुंखाबाय मोजांसिन जादोंमोन होननानै जे गयारि प्रडाक्सननि खोथा बुंदों दा माबायदि सावथुन अफार फैब्ला नोंथाङा रिजेक्ट खालामगोन रिजेक्ट खालामनायनिथ' बिदिथ' बाथ्रा फैया दिनैसिमहा आंनाव बिदि रिजेक्ट खालामथावना बिदिथ' जेबो अफार फैयाखै आरो
आंबो गावबो गोथौयै साननांगोन जे बे रलखौ आं खालामनो हागोन ना हाया आरो ट्राइ खालामबाबो आउट अफ 100 आं आउट अफ एटलिस्ट 90% बा इसे मोजाङै होनो हागोन ना हाया कारन मोनसे सिनेमायाव नोङो जुदि रल खालामोबा नोंनि बेस्ट टु बेस्ट नों होनांगोन नङा होमबा किसुमान ओरैबायदि केरेक्टार जुदि फैयोबा जेराव आं हास्थायबाबो जागे ट्राइ खालामबाबो मोजाङै हानाय नङा खोमा जुदि आं सानोबा आंनि कनफिडेन्स लेभेला जुदि डाउन सानोबा आङो बेखौहाय आं आगानखौनो होनाय नङा आच्छा नोंथाङा मिउजिक एलबाम जुदि खालामदों बैसागु बेनो बुंनो थाङोब्ला बेनोथ' नोंथांनि टार्निं पइन्ट नङा होमबा दा बे सावथुन मुलुगाव नोंथाङा फैबाय बिनि उनावनो आं बेखौ बुंनो नागिरो जे बैसागु जेनाखि मिउजिक एलबाम खालामनाय जादोंमोन बेनि कनसेप्टफोरखौहाय नोंथाङा माबायदि मोननायमोन मेथाइआथ' बे जोबोद लेंथआ जोबोद गोलावमोन आरो बिकज अफ माने डिउ टु लेक अफ टाइम माने जेरै टाइमाबो जोंहा बहुत माने सर्ट जादोंमोन बेनि थाखाय स' आं एसे मोजां जाजानो लुगैबावदोंमोन आरो करिय'ग्राफियाथ' जेनेबा एक्सपार्टखामोन आदा पुर्ण'आ दा बेहाय मोनसे मडार्न टेक्न'लजिजों बेखौ शुटिं खालामनाय जादोंमोन ड्रन लालायनाय जादोंमोन आरो मिथिनाय जादों दा बे हिसाबैहाय बिनि टेकनिकआ आलादा जादोंमोन आरो बिनि एक्सपिरियेन्सआ नोंथाङा एसे गुबुन रोखोमै मोननो हादोंमोन गुबुन रोखोमै आरो ड्रनाव बेयावनो आं जे ड्रनाव खामानि मावनाया बेयावनो फार्स्ट बे नङा बिनि सिगाङावबो आङो खामानि मावखांबायमोन आरो ड्रन आरो बे माने HD केमेरा एन्ड अल स' बेनो आंनि गुबुन माने फार्स्ट नङामोन आरो सिगाङाव मावखांखाबायमोन दा नोंथाङा बुंदो जे नोंथांनि गावनि जिउनि थांखि आंनि जिउनि थांखियानो जाबाय दा जेरै आं सावथुन मुलुगाव नांथाबनानै दं आं नाजागोन जेसेबांसिम आं मावलांनो हायो आं सेस्था खालामगोन आंनि बेस्ट टु बेस्टखौ आं होलांबाय थानो सेस्था खालामगोन रायजोफोरनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ अब्लायबो हास्थायलांबाय थागोन आरो नायनोसै आंबो दा स्ट्रागल खालामगासिनो दं आंनि लाइफआव स' देट माने लाइफआ स्टेबल जानायनि नर्मेल माने मोनसे लेभेलाव थांनायनि स' दा आपस एन्ड डाउन्सआथ' थाखागोन एसे स्ट्रागलार स' नायनोसै बेसेबांसिन आवगायनो हायो सावथुन मुलुगजों नोंथाङा जिउ खांनो हागोन सावथुन मुलुगजों जिउ खांनायनि बाथ्राखौथ' आङो आसाखौ खम मोनो बिकज जोंहा बर' सावथुन मुलुगावनो मार्केटिंआबो बहुद खम बुंनो थाङोबा स' एज एभारेज माने सोलिनो हायो आरो मथा मथि बाट जोंनि मार्केटआव दा एट प्रेजेन्ट सिटुवेसन ओरैबायदि आर्टिस्ट ओंखारबाय गोदान मेरला ओंखारबाय नङा होमबा दा प्रडाक्सनाबो जोंहा खम दा सोर सासे आर्टिस्टनो खामानि होथ्र'नो स' बिनि बेलायाव खामानियाबो उनावहाय सेलाय बेलाय जागोन आरो मार्केटिंआबो जुदि डाउन जायोबाथ' लाइक माने आं स्कपखौ एसे खम नुहुरो आरो होमबा बर' सावथुननि इयुना मा माने दा एसे कालचारेल डेभेलपमेन्टनि थाखाय एसे गभर्नमेन्टनिफ्राय जुदि सापर्ट मोनोबा जों जुदि जोंनि सावथुन मुलुगनि मार्केटिंआ जुदि एसे स्टेबल जायोबा एसे हाई लेभेलसिम जुदि जों लांनो हायोबा आरो मोनसे एप्रप्रिएट जितु दाथ' जेनेबा उइदाउट एनि लाइसेन्स अर उइदाउट एनि माने आइडेन्टिटि जों जाय जेरै रोङो माने गोदान प्रडाक्सन ओंखारनानै दा बरनगासिनो दं नाथाय बेफोर जानो नाङा होननानै आं सानो मोनसे माने एप्रप्रिएट थानांगोन आरो मोनसे गिदिर प्रडाक्सन बिल्ड खालामलाङोबा जाहाथे सरकाराबो माने पार्टिकुलारलि नायलांनो हायो कमार्शियेल सावथुननि खोथा फैदों जे बर'नि गेजेराव कमार्शियेल सावथुनखौ जों बोरैहाय लाबोनो हागोन कमार्शियेल सावथुनखौहाय बोरै लाबोनो हागोन माने दा जितु इन्डिभिजुवेलि जितु प्रडिउस खालामगासिनो दं बिथांमोनाबो एसे कमार्शियेलानो इउज खालामगासिनो दं एसे इन्डिभिजुवेल जाय फैसा दङ बे प्रडिउस खालामो आरो एसे कमार्शियेल इउजआनो जागासिनो दङ आरो किसुमाना एसे फिचार फिल्म बानायो जेरै एवार्डनि थाखाय सर्ट मुभि बा फर नेसनेल एवार्ड बिदि खालामो स' कमार्शियेल मुभिखौबो लाबोनो हागोन लासैनो आरो कमार्शियेल मुभियाथ' एसे जागासिनो दं दा जों मिथिगौ जे नोंथाङा माने आइडियेल सासे एक्ट्रेस एक्टिं खालामो नोंथाङा आइडियेल माबाखौ मेनटेन खालामनानैनो नाथाय गोबांथार बर' सावथुनबो फैबाय जेरावनाखि सेक्सखौहाय मोनसे माने सिम्बल लानानै माने फिल्म बानायनो लागाय हमदों बे जोंनि समाजाव माबायदि प्रभाब गोलैनो हागौ बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सायो जे नट बर' सावथुनावथ' एफा बिदि फैयाखै बाट बुंनो थाङोबा बलिउड सलिउडखौ बुंनो थाङोबा एफा अभार एक्सप'ज खालामनाया जोंनि गुबुन सुबुंफोरखौहाय एसे माने माबा दोरोद होनो नाजायो आरो
बाट जोंबो दा एसे साननांगोन जाहाथे जोंनि इयुन जोलै जिथु सुबुंफोरखौ मोजां लामाथिं जुदि दैदेनलांनो हायोबा मोजां आरो दा बर' सावथुनावथ' एफा बिदिथ' एक्सप'ज खालामद्रायनाथ' बिदि फैनो हागौ औ दा जादोंआनो गोबाङाव जों नुनो मोन्दों जे लाफं ड्रेस खालामनानै माने एक्ट्रेसफोरा एक्टिं खालामदों आरो माने जोंनि बर' समाजाव एक्सेप्टेन्स गैयि माखासे सिनफ्राबो दा जागासिनो दङ दा जों बेखौहाय एसे गोथौयै साननांगोन आरो बेफोरखौ जाहाथे दा जेसेबांखिनि जादों बेनिफ्राय जाहाथे अभार थाङा बेयाव मोनसे लेभेल मोनसे थानांगोन आरो दानिया जों फैनि नोंथांनि निजा बाथ्रा नोंथाङा दहाय बुंखादों जे फरायसा समावहाय गोबां सेंग्राफ्रा लाइनाव दंमोन आथिखालाव माबायदि सोलिदों आथिखालाव माबायदि सोलोंदों माने आंबो नागिरगासिनो दं सासे मिस्टार राइटनि थाखाय आदसा माबायदिखौ नोंथाङा पसन्द खालामगोन माबायदिखौ पसन्द खालायनांगोनबाथ' सासे मोजां हिउमेन बिं जानांगोन एसे पार्सनेलिटि थानाय जानांगोन जाहाथे आंखौ अनग्रा आंनि साननाय हनायखौ बुजिग्रा आंखौ सापर्टिभ आरो आंनि लुगैनाय हास्थायनायफोरखौ पुरन खालामग्रा बा आंखौ माने सापर्टिभ जानांगोन आरो आंनि जिउनि लामायाव जुदि आं दावगायनो नागिरदोंबा आंखौ फुल्लि सापर्ट होनानै आंजोंनो लोगोसे थांफानानै जुदि बिदि सापर्टिभ माने सासे मानसि मोनोबा आङो हयथ' एक्सेप्ट खालामनो हागौ थारमाने दासिम जायफोरनाखि प्रप'जाल होनो फैदों बिसोर बिदि गैथ'वा बिदि गैथ'वाबो बुंजाथावा माखासे दंमोन बाट स्टिल आं एफा माने बिसोरखौ एफा माबा होयो आरो स्टाडि खालामनो टाइम मोनाखै आरो खारन बे समाव आं एफा गोनांथि सानाखैमोन दे बिदि जिउआव सासे बिदि मानसि थानांगौ होननानै बाट दा आं सानो दा इट्स नाउ राइट टाइम सासे नांगौ सासे जिउनि लोगोरि नांगौ हौवा लोगो नांगौ आदसा बेनिफ्राय संसार जानाय होननायनि बाथ्रा फैगोन संसार जानाय होननाय माने संनाय खावनाय हाथाय बाजार खालामनाय फिसायखौ एसे रायनाय फिसायखौ एसे अननाय मा बुंनो नोंथाङा संसार जानायावलाय जाखायोखा ओंखाम जेब्ला ओंखाम संग्राया जुदि ओंखाम सङोबालाय माल माथायालाय एसेबा थं थाथ' गाबखागोनखा नङा होमबा स' बेफोर फिसायखौ रायनाय आरिनाय बिदिथ' बाथ्रा फैया जेनेबा जुदि गावबो थिग थायोबालाय मानो रायनायनि मानो गोनांथि फैनो स' आं जेरै एसे सिगाङावनो बुंलायनाय एसे सापर्टिभ जुदि मानसि मोनोबा स' आंखौ जुदि सापर्ट खालामोबा आंनि एगेन्स्टआव जुदि मालाबाबो थाङाबा हयथ' बिदि नालाय खमलायाव मालाबा जानाय नङा जोंनि समाजाव गोबां माने दा बिदिन्थि फैदों जे जायफ्रा आजां गाजां महर गोनां बिसोरखौ मोनखानाय नङा होननानै सेंग्राफ्रा आवगायबोआ आइडियेल हौवाफ्रा आवगायबोनो गियो मोनखानाय नङा होननानै बेबायदिनो गोबां नायनो मोजां मोजां सिख्लाफ्रा आदुंगारि जानायबो दङ नोंथांनि खोथाखौ बुंनो नागिराखै नोंथाङाथ' माने माबायदि बेखौहाय माने माबायाव फैगोन लाइनाव फैगोन आरो बुंनो नागिरा खिन्थु गोबां जोंनि बर' समाजाव माने आदुंगारिनि बिबाङा बांगासिनो थादों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो जोंनि बर' हौवा सुबुंफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे गोजाननिफ्रायल' नायबाबो जानाय नङा आरो नोंसोर गोजाननि हाजोखौथ' मोजां नुहुरगोन नाथाय बिनि एस ए पार्सन बे आइजोआ माबायदि बेखौ एसे स्टाडि खालामनांगोन आरो नों सिरि सिरि मोजां मोनखुमानानैल' जानाय नङा जुदि गोसोआव माबा मोनसे दंबा जास्ट एप्रच खालाम ट्राइ खालाम आरो स्टाडि खालामनो सेस्था खालाम गोबाङा अजदबो लाबोयो जे गोरों हिन्जावफ्रा आइजोफोरा नायनो मोजां आइजोफ्रा माने गावनि हारिनि सेंग्राफोरखौ गारनानै दस्राजों ब्लद थाङो ओरैबो दङ ओरैबो होननाय दङ दा दस्रा हारिजों थांनायखौथ' आं एफा आं भुलबो बुंनो नाजाया खारन गोबां जों नुनो मोनो जे गावनि हारिजों हाबा जानानैबाबो किसुमाना हिन्जावफ्रा सुख सान्ति रायजो मोनजाया ओमफ्राय आरो किसुमाना जुदि बे दस्रा हौवाजों हाबा जाहैदोंबाबो आलो गोजोन रायजो जाहैयो उइथ फुल रेसपेक्ट एन्ड सापर्ट स' बिनि बेलायाव जुदि जों कम्पेयार खालामोबा स' आरो आं बुंनो सानो कि दस्रा गुबुन हारिजों हाबा जानायाबो एफा गाज्रि बा भुल बाथ्रा नङा होननानै आं सानो नोंथांनि माने गोसोआव दुखु मोनहोनाय बुब्लि होनबा माखौ बुंनो नागिरदों दुखु मोननाय बुब्लि मा समा बायबा मा जाथाया नोंथांनि गोसोआव फैयोब्ला नोंथाङा दुखु मोनो खुसि थांनानै दा एकदम दुखु खोलैबाय आरोना अके अलराइट समनिसै आंनि जिउआव दुखु होनोबा आंनि बिफाखौ गोमानाय दिन जेब्ला फुङावहाय आं
खबर मोनो जे आंनि बिफाया गैला होननानै बे दिनानो आंनि समनिफ्राय दुखुसिन सुखुसिन सम नोंथाङा मा समखौ दिननि सानसेयाव फुङाव मा समाव सिखारो नोंथाङा मा समाव नोंथाङा अफिसनिफ्राय रेडि जायो मा समाव नोंथाङा उन्दुयो मा समाव स्टाडि खालामो मा समाव उन्दुयोबाथ' आंथ' एसे लेजि मानसिया बुंनो थांबा लेजिबा आं हरावबो थाब उन्दुआ आरो फुङावबो थाब सिखारा ओमफ्राय दाथ' साख्रियावबो हाबबाय आरो उफाय गैया दा प्राइभेट सेक्टरनि जबाथ' ओरैबायदि कि नों टाइम टु टाइम सहैखानांगोनखा स' बेयाव बायध' जानानै आं दा फुङाव सिखारनांगौ जायो स' अफिसाव थाङो अफिसनिफ्राय फैनानैहाय आरोबाव गावनि स्टाडिसखौ मेनेज खालामनांगोन फैयो दसे रेस्ट लायो ओमफ्राय एसे साहा पानि लोंनानै मोनाबिलियावहाय आं फरायो खिन्थु फुङाव आंहा मालाबाबो टाइम जाया फरायनो मोनसे जाथायनि खोथा नोंथाङा बुं जे जि जाथायनि नोंथांनि गोसोखौ अराय गोसोखांहोयो आरो अराय नोंथाङा खुसि जानो नागिरो अराय खुसि जानाय मोनो बिदिथ' आं जेबो गोसोआव गैया बबेबा खारन आंनि लाइफआव ओरैबायदि आंहा मेरला बिदि मेम'रिस दं जेराव जेखौ आं माने रंजानो हायो आरो गोसोखाङै आरो मोनसेल' गैया माने मेरला दं आरोखि सोरबा सासेनि नाम बुं जाय मानसिखौ नुब्लानो नोंथाङा बावनो हाया जायो बिदिथ' आंनि लाइफआव रावबो मानसि गैया जायखौ आं जे नुबानो जे गासिखौबो बावगारलांनो बिदिथ' दिनैसिम जाफेराखै आदसा जोबोद मोजां माने नोंथांनि बानबुंथि जोबनायाव आं नोंथांनाव मोनसे बाथ्रा सोंदोनि जे नोंथाङा मा ओंख्रिखौ थावसिननाय मोनो अमा बेदर सोर संनायखौ सोर संनाय माने आंबो मोजां सासे कुक नङा आंबो ओंखाम संनो गोरों मानसिफ्रा हयथ' रायजो राजाफ्रा आंखौ नायनानै सानोखि ओंखाम संनो रोङा खोमा खिन्थु आंबो जोबोद गोथाव सङो आरो बुंनो थाङोबा आङो न'आव आंसो बांसिन सङो ओंखामखौ न'आव सोर दङ न'आव आंनि आइ दं ओमफ्राय आंनि आब' आरो आं आदसा बिदा फंबाय जा बिदा फंबाय गैया बुंनोबा मेल मेम्बार गैया आरोखि न'आव थारमाने आइजो साथाम थायो आरो ओंखाम सङो नोंथाङा बिब'आ जाग्रा बिमाया आब'आबो सङो बयबो फाला बदल आरो आदसा बिमाया आइयाबो सङो आदसा दाथ' जोंखौ उन्दैनिफ्रायनो संनानै जाहोबोबाय दा जोंनि टार्नसै बिमाखौ संनानै जाहोनाया आदसा जोबोद मोजां जोङो मोगा मोगि लानो हादों लिपिका ब्रह्म बिथाङा सासे बर'नि मुंदांखा फावथिगिरि आरो नंमारगौयैनो जों दिनै मोनदांनो हाबाय बिथांनि गोसोनि बाथ्रा जे बिथांनि आइडिय'लजि बिथांनि साननाय हनाय गासिबो माने जोबोद गोथों आरो बिथाङा बुंदों जे सासे लोगोरि नागिरबाय दं आथिखालाव आरो बे लोगोरिया ओरैबायदि जानांगोन जे गावखौ अराय मोजां मोनहोनो हानाय मावनाय दांनाय लोगो लाफानो हानाय आरो अराय समाव गावखौ बावनो हायि सेंग्रा जोङो मिजिं खालामो बिथाङा बेबायदि सैखात हौवाखौ गावनि जिउनि लोगोरि हिसाबै मोनदों आरो बर' सावथुन मुलुगाव गावनि केलिबारखौ दिन्थिबाय थानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिमु आरो सावथुन थिलिखौ गोजौ फारसे लांबाय थानो हाथों जों बेखिनियावनो जोंनि दिनै बे मोगा मोगिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय